खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ गबिन्द बसुमतारीनि बिबुंथि। इएम सोरबा मोनाखैब्लाबो जिंगासिनांगौ जेबो गैया। साफ्रोमनोबो मोनसे मोनसे बिफान होनानै पाब्लिकजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनायनि खाबुखौ होनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों BTRनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारीया। आगोलनि समफोराव इएमआल'सो बिफाननि खामानि मावनायनि खाबुखौ मोनोमोन। नाथाय बेबाराव साफ्रोमनोबो मोनसे मोनसे बिफान होनानै खामानि मावनायनि खाबुखौ होगोन होननानै उदालगुरि जिल्लायाव हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनाय फरायसुलिफोरनो स्कुटि राननाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ फोरमायो BTRनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारीया। नैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों फरायसालि आरो कलेजाव थांनाय साफ्रोम फरायसुलिफोरनो सानफायाव 100 रां। आसाम सरकारनि रांखान्थि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे साननैसोआव गोबां गोदान बिथांखि मावफुंनो आखायाव लाबाय थानायखौ नुनो मोन्दों। मैया फिन मोनसे बिथांखि फोसावदों रायजोनि फरायसुलिफोरनि मुङै। फैबाय थानाय समाव रायजोनि गेजेराव थानाय फरायसालि आरो कलेजाव थांनाय साफ्रोम फरायसुलिफोरनो सानफायाव 100 राङै होनो गोसो जानाय खोथाखौ बुंदों मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसे BA थाखोआव फरायबाय थानाय फरायसुलिफोरनोबो बिजाब बायनायनि साफायाव 1500 रां होनाय जागोन होनना बुंथिदों। गुबुन फारसेथिं मुलुगसोलोंसालियाव फरायनाय फरायसुलिफोरनो साफायाव 2000 रां होनाय जागोन होनना बुंथिदों। मख'नो गोनांदि BA थाखोनि फरायसुलिनो 1500 रां आरो मुलुगसोलोंसालिनि फरायसुलिनो 2000 रांफोरखौ जानुवारि दाननि जोबथा सप्तायावनो सुनाय जागोन होनना बुंथिदों। थामथियाव दङ सासे डक्टरा इन्जेक्सन होनानै जिनाहारि खालामदों। महाराष्ट्र रायजोनि मुम्बाइ नोगोरमानि महिमदर गावनि फोथायजाथाव सासे डक्टरखौ जिनाहारि खालामनायनि दायाव मुम्बाइ पुलिसआ खादों। थांनाय सनिबारखालि मुदासिर नासिर मुंनि सासे डक्टरा साखाथिनि सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि दायाव मुम्बाइ पुलिसआ खादों। मख'नो गोनांदि डक्टर मुदासिर नासिरा आइजोखौ बेहुसनि इन्जेक्सन होनानै जिनाहारि खालामदोंमोन। ब्रैथियाव दङ बगामाथि पिकनिक स्पटआव खैफोद गोनां जाब्रबथाय जादों। बगामाथियाव लावखार ओंखाम जानो थांनाय खुदिया हौवा हिन्जाव माखासे मानि सुबुङा बरन्दी दैमानि बिखायाव हरखाबै नावजों रंजानाय लाबाय थानाय समावनो गोदोलांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला नावआव नांनायनि बांसिन सुबुंखौ दिखांनायनि थाखायनो बेफोरबायदि खैफोदनि जाथाया जानो मोन्दों। जाथाय जानाय लोगो लोगोनो हाखु दाखु नाव सालायग्राफोरा दैमायाव बाज्रुमनानै उन्दै खुदियाफोरखौ दैनिफ्राय बोखांनानै खैफोदनिफ्राय रैखा खालामो। बे जाब्रबथायजों गोबां दावबायारिफोरनि मबाइल फन, मानि बेग आरो माखासे बेसेन गोसा मुवाफोरा दैयाव गोजावलांदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।